माखासे कलेजनि फरायसा फरायसुलिफोरा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लादों दा बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो बरायबाय आरो हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखरखौ बावदों दिनै नोंथांमोना बेनाराव नुबाय जानांगौ जोङो मा दाबिखौहाय लानानै जोङो बे आन्दोलनखौ खालामदों निश्चय आपनालोके आजिर এই ধর্ণা কার্যসূচীত অংশগ্রহণ কৰি পেলাই বিভিন্ন কলেজ বা বিভিন্ন অনুষ্ঠানৰ পৰা আহিব পৰা আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে নিশ্চয় দেখা পাইছে কি কি দাবীটো লৈ আমি ইয়াত ধৰ্ণা কাৰ্যসূচী কৰিব লগা হ'ল নিশ্চয় কলেজত পঢ়ি থকা ছাত্ৰ এন্টি ষ্টুডেন্ট এক্টিভিটি বিলাক বা এই অঞ্চলত বা এই স্থানীয় ৰাইজৰ চিন্তা আৰু আবেগৰ বিৰোধিতা কৰি পেলাই বৰ্তমানৰ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ভাইচ চেঞ্চেলৰ লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই আৰু বিভিন্ন কাম কৰি আহিছে যি কাৰ্যকলাপটো আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপে কেতিয়াও আমি গ্ৰহণ কৰিব নোৱাৰো কেতিয়াও আমি সাপোর্ট কৰিব নোৱাৰো কেতিয়াও আমি এগ্ৰি হ'ব নোৱাৰো আপোনালোকে জানে বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি এফিলিয়েটেড কলেজ বিলাকৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বিলাকে সময়ত ফাইনাল ডিগ্ৰী বিএ বা গ্ৰেজুৱেট মানে ৰিজাল্ট তেওঁলোকে পোৱা নাই বা গ্ৰেড সি তেওঁলোকে সময়ত পোৱা নাই যাৰ কাৰণত ছাত্ৰ ছাত্ৰী বিলাকে বিচৰা মতে ইউনিভাৰ্চিটিত বা হায়াৰ এডুকেশ্যন ল'বৰ কাৰণে অন্যান্য ইউনিভাৰ্চিটিত যাব লাগিছিল সময়ত যাব পৰা নাই লাড্ডু সিং ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যে ইউনিভাৰ্চিটিখন যে চলাই আছে তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ইণ্টাৰেষ্টত তেওঁলোকে কাম কৰা নাই এইটো প্ৰমাণিত হ'ল তেওঁলোকে সময়ত গ্ৰেড সি দিব লাগিছিল তেওঁলোকে সময়ত ৰিজাল্ট দিব লাগিছিল তেওঁলোকে দিব পৰা নাই তেওঁলোকে ফেইলাৰ লাড্ডু সিং ডাঙৰীয়া ফেইলাৰ এইটো এটা কাৰণ হ'ল আৰু এইবিলাক কামটো তেওঁলোকে যে সময়ত কৰিব পৰা নাই এই ইউনিভাৰ্চিটিত এটা পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ থাকিব লাগিছিল কিন্তু আজি 1 বছৰ 1.5 বছৰ ধৰি ইয়াত পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ ইয়াত নাই উইদাউট পাৰ্সিং ডাঙৰীয়াই এই ইউনিভাৰ্চিটিখন চলাই আছে এইটো কেনেকে হয় এটা কেনেকে সম্ভৱ হয় বিয়ে মাবৰি যায় নोंथांमोना চিন্তা খালাম এটা কেতিয়াও হ'ব নোৱাৰে এটা ডাঙৰ এই বিটিআৰ অঞ্চলত এটাই ইউনিভাৰ্চিটি আছে এই ইউনিভাৰ্চিটিখনক পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ নোহোৱাকে লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই চলাই আছে কিন্তু আমি কেতিয়াও মানিব নোৱাৰো আমি গ্ৰহণ কৰিব নোৱাৰো এইকাৰণে আমি দাবী জনাইছো যে অতি শীঘ্ৰে ইমিডিয়েটলি পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে কি মেকানিজমত কি পলিচিত পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ দিয়ে এই যে ইউনিভাৰ্চিটিৰ মেটাৰ আমি নাজানো কিন্তু আমি বিচাৰিছো ষ্টুডেণ্টৰ ইণ্টাৰেষ্টত ইউনিভাৰ্চিটিৰ ইণ্টাৰেষ্টত পাৰ্মানেণ্ট ৰেজিষ্টাৰ আমাক লাগিবই আৰু আমি দেখিছো শুনিছো যে আজিৰ তাৰিখত লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই এক্সিকিউটিভ কাউন্সিল এটা মিটিং ৰাখিছে শেডুল ৰাখিছে ইয়াত আমি জানো ইয়াত এটা এক্সিকিউটিভ কাউন্সিল যদি মিটিং হ'ব লাগে এই মিটিং কণ্ডাক্ট কৰাৰ আগতে ইউনিভাৰ্চিটি কৰ্ট মিটিং ইয়াত পাতিব লাগে কিন্তু লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই সকলোক আন্ধাৰত ৰাখি পেলাই সকলো বুৰ্বক বনাই পেলাই ইউনিভাৰ্চিটি কৰ্ট মিটিং কণ্ডাক্ট নকৰাকে এক্সিকিউটিভ কাউন্সিল মিটিঙৰ ডেট শিডিউল কৰিছে মিটিং কল কৰিছে লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই ইউনিভাৰ্চিটি ল বা ইউনিভাৰ্চিটি বাইলটো ভাইলেট কৰিছে এইটো আমি কেতিয়াও মানে গ্ৰহণ কৰিব নোৱাৰো আৰু এই ইউনিভাৰ্চিটিখনৰ বিভিন্ন ডিপাৰ্টমেণ্টত বিভিন্ন বিভাগত ফেকাল্টি বিলাকৰ বহুত পেকেন হৈ আছে সাফিসিয়েন্ট ফেকাল্টি নাই পেকেন হৈ আছে
ফিল আপ কৰিবৰ কাৰণে ইণ্টেনশ্যন তেওঁলোকে লোৱা নাই আমি দাবী জনাই আছো নিখিলবাৰৰ ছাত্ৰ হিচাপে ঘণ্টা হিচাপে ইন ৰিটাৰ্ণ আৰু ডিছকাশ্যনৰ দ্বাৰা আমি দাবী জনাই আহিছো যে যিখিনি পেকেট পোষ্ট আছে অতি শীঘ্ৰে ফিল আপ কৰিব লাগে আমি দাবী জনাই আহিছো ইউনিভাৰ্চিটি কোড কণ্টেক্ট কৰি পেলাই নতুন নতুন মেম্বাৰ ইয়াত নমিনেট দিব লাগে তাৰপিছতহে এক্সিকিউটিভ কাউন্সিল মিটিং পাতিব পাৰে কিন্তু এই কামটো লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই কৰা নাই এইকাৰণে আমি কৈছো এই অঞ্চলৰ আবেগ বা এই অঞ্চলৰ চিন্তাৰ বিৰুদ্ধে লাড্ডু সিং ডাঙৰীয়াই কাম কৰি আছে এইকাৰণে আমি কৈছো অতি শীঘ্ৰে অসম গভৰ্ণমেণ্টৰ চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই ইয়াত ইণ্টাৰভেন কৰিব লাগে আৰু অসম চৰকাৰৰ এডুকেশ্যন মিনিষ্টাৰক ইয়াতে ইণ্টাৰভেন কৰিব লাগে আৰু আমাৰ অসমৰে ৰাজ্যপাল বা গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াই এই ইউনিভাৰ্চিটি যি হৈ আছে অতি শীঘ্ৰে ইণ্টাৰভেন কৰিব লাগে ষ্টুডেণ্টৰ ইণ্টাৰেষ্টত বা আমাৰ মানৱ সম্পদ মানে গঢ়ি তোলাৰ স্বাৰ্থত এই ইউনিভাৰ্চিটিখনক ভৱিষ্যতৰ ভালে ভালে লৈ যোৱাটো আমি বিচাৰো এইকাৰণে এছ এ ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो दिनै लादों जे दिनै लाडु सिंनि जिखिनि एक्टिभिटि कुनु जायनाखि जोंनि इन्टारेस्टनि खामानि मावाखै बिथाङा फैबाय थानाय समावबो जोंनि जायफोर कलेजाव फरायबाय थानाय फरायसाफोर नैबे इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोर आनजाद होखांनायनि उनाव जुदि समायाव रिजाल्ट मोनाब्ला रिजाल्ट मोनखांनायनि उनाव जुदि ग्रेजुवेटखौ मोनाबा लुबैनाय इउनिभार्सिटियाव बियो माब्लाबाबो एडमिसन मोननाय नङा बा हायार इडुकेसन लानो थाखाय बिहा खाबुबो जानाय नङा आरो बे गावनि जब बे एप्लाइ खालामनांगौनि थाखाय बा इन्टारभिउ एटेन्ड खालामनांगौनि थाखाय बियो माब्लाबाबो मोजां जानाय नङा बिनि थाखायनो थाबैनो जानाखि पार्मानेन्ट रेजिस्टार बेखौ जोङो दिनै लुबैदों आरो बिनि थाखाय स्टुडेन्ट कमिउनिटि दिनै इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै दिनै बे ओनसोलाव थानाय कलेजफोरनि छात्रफोरा दिनैनि नैबे हाबाफारिखौ जागायनाय होननानै साननानै लानांगोन बबेबा इउनिभार्सिटिनि सोरबा सासे भाइस चेन्सेलरा बबेबा कलेजनि सासे सोरबा माने प्रिन्सिपाला जुदि एन्टि स्टुडेन्ट जुदि एक्टिभिटि खालामोबा स्टुडेन्ट कमिउनिटिया बेखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनांगौनि जुक्ति गैया बेखौ जोङो प्रटेस्ट खालामनांगोन मानो होनबा जोङो लेखा फरायो कलेजाव इउनिभार्सिटियाव फैयो गावनि फिउचार दानो थाखाय इयुन दानो थाखाय बिमा बिफाफ्रा सासे गथ'खौ फोरोंनांगौनि थाखाय खामला हाजिरा मुजिरा खामायनानै थाइसे थाइनै रां खामायनानै दिनै फोरोङो बिनि उनावबो जुदि सासे फरायसाया समायाव रिजाल्ट मोनाबा समायाव जुदि ग्रेड सिट मोनाबा आरो जे इउनिभार्सिटियाव फरायगोन बे इउनिभार्सिटियाव जुदि पार्मानेन्ट रेजिस्टार गैलायै जुदि इउनिभार्सिटि जायोब्ला बियो जोंनि थाखाय आनफर्चुनेट जागोन मानोबा बे अनुस्थानखौ मोननांगौनि थाखाय जों सोमावसारनांदों बे अनुस्थानखौ मोननांगौनि थाखाय जोंनियाव मुंख्लं जादों बे अनुस्थानखौ मोननांगौनि थाखाय जोंनियाव आन्दोलन जों खालामनो गोनां जादों दा बेखायनो बे इउनिभार्सिटिनि सिङाव जेनाखि जोंनि फरायसाफोरनि जिखिनि बिरोधि जि खामानि मावनाय फरायसाफोरनि जिखिनि हेंथा खामानि मावनाय बेखौ जों माब्लाबाबो जोङो सहायनाय नङा मानोबा गंसेल' इउनिभार्सिटि दङ जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोंनि बिटिआरआव दिनैसिमाव बिनि मोनसे गाज्रि मोनसे नाम थांनाय बेखौ जों माब्लाबाबो लुबैनाय नङा दा बिनि थाखायनो दिनै बे इउनिभार्सिटियाव जाय व्यक्तिया गाज्रि खामानि मावदों बे व्यक्तिखौ जोङो दिनै होखारनांगोन बे व्यक्तिखौ बोखारनायखौ जों लुबैदों बिनि थाखायनो प्रफेसर लाडु सिं बिथांखौहाय अति शीघ्र बेनिफ्राय रिमुभ खालामनांगौ बोखारनांगौ बे दाबिखौबो जोङो दिनै लादों दा बेखायनो जों फैनो थाखाय बाध्य खालामबाय जोङो माब्लाबाबो सानाखैमोन लिरनाय दाबि बिलाइ होनायजोंनो जाथों जों सानदोंमोन सावरायनायनि गेजेरजोंनो जाथों होननानै जों सानदोंमोन जोंनि मिथिनायाव दिनै एडुकेशन मिनिस्टार बा बिटिआर जेनाखि गभर्नमेन्ट बा दिनै आसामनि जिखिनि गभर्नमेन्ट बिथांमोनाबो स्टुडेन्ट कमिउनिटिया जेरैबायदि लुबैयो बेबायदिनो खामानि मावनो गोसो जों मिथिदों नाथाय प्रफेसर लाडु सिं डाङरियाया एन्टि स्टुडेन्ट एक्टिभिटि खालामबाय थादों दा बेखायनो लाडु सिं डाङरियानि रिमुभेलखौ बिथांनि एक्सपाल्सनखौ बिथांनि बोखारनायखौ जों लुबैदों इमिडियेटलि बिथांखौ बे जायगानिफ्राय बोखारनांगौ
बे इउनिभार्सिटिखौ दानो हानाय बे इउनिभार्सिटिनिफ्राय फरायसाफोरखौ सुबुं सम्पद खालामनो हानाय आरो बे इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय माखासे एफिलिएटेड कलेजफोरनि फरायसाफोरनि भबिष्यतखौ दानो हानाय बेबायदि जोङो थासारि जोङो लाबोनांगोन बे आन्दोलनखौ खालामनायनि सिगां गोबां कलेजनि प्रिन्सिपाल गोबां कलेजनि माने लेक्चारार गोबां कलेजनि एसोसिएट प्रफेसर बिथांमोनजों जोङो रायलायदों बिथांमोनाबो दिनै मोनसे जास्टिसखौ लुबैदों गोबां कलेज इउनियनफोरजों जोङो सावरायदों बिथांमोनाबो दिनै मोनसे जास्टिसखौ दिनै लुबैदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि नैबे दाबिफोरा सुफुंजायागौ माने बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो लांबाय थानांगोन दिनै जोंनि हाबाफारियाव एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद दंफैयो एबसुजों लोगोसे दिनै माने ट्राइबेल संघ दङ आरो दिनै सेन्ट्रेल कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बे इउनिभार्सिटिनिनो दिनै इन्ट्रेस्टआव क'क्राझार जिल्ला एबसु चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझारनि फरायसाफोर माने चिरांनि फरायसाफोर आरो बे इउनिभार्सिटियाव फरायनाय गोबां दाब दाब जिल्लानि फरायसाफोरा दिनै बेहाय बाहागो लादों बिनि थाखाय साबायखर आरो दिनै बेवहाय बे इउनिभार्सिटिनिनो स्टुडेन्टस इउनियननि जिएसनि नेतृत्वआव बेवहाय मोनसे गोबांथार फरायसाफोरनि बाहागो लादों बेखौ आं नोंथांमोनखौ साबायखर बावदों आरो बेवहाय जोंना दिनै माने इउनिभार्सिटि कलेज एबसु इउनिटनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि दैदेननायनि गेजेरजों बेवहाय गोबांथार बेवहाय फरायसाफोर बाहागो लादों बिनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोंहा मोनसे मोगथां महर खालामनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ दा बे हाबाफारिखौ जोङो 2 घन्टानि खालामनाय जागोन दिनै 10टानिफ्राय जागायनानै 12टासिम दा बेखायनो नोंथांमोना जोबजासिम जेन बे हाबाफारियाव गाहामै गाहाम बाहागो लायो आङो गुरै खावलायबाय 11:30 बाजिनिफ्राय सिङाव एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं जानायनि खोथा एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं जानायनि खोथा बे एक्जिकिउटिभ काउन्सिल जेखिनि मिटिं बेखौ जोङो जानो नाङा होननानै जोङो बुंदों प्रफेसर माने भाइस चेन्सेलर बिथाङा बे एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंखौ जबरदस्ति खालामनो नागिरदों गोबां एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मेम्बारफोरा बेवहाय एटेन्ड थानाय नङा जोंजों जगाजग खालामदों बेवहाय एटेन्ड थानाय नङा मानो बिथां प्रफेसर भाइस चेन्सेलरनि एक्टिभिटिया नाजावथाव नङा दा बेखायनो आङो बेखिनि बाथ्राजोंहाय दिनैनि जिखिनि हाबाफारिनि जिखिनि उद्देश्य जोंनि लक्ष्य जोंनि एजेन्डा जोंनि अबजेक्टिभ जोंनि बेवहाय बाहागो लानाय आन्दोलनकारि बा स्टुडेन्ट कमिउनिटि बा जोंनि एबसुनि बिबानगिरि बा गुबुन गुबुन इन्टारेस्टेड फरायसाफोरनिसिम बेखिनि बाथ्राखौ आङो मिथिहोबाय गासैनिसिमबो आङो साबायखर बावनानै दिनैनि नैबे हाबाफारिनि थांखि बेखेवनाय आरो हाबाफारिनि फोरमायथिनायखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां कमेन्द्र बसुमतारी सानैसिम साबायखर थाबाय बे समाव बाहागो लानो हानाय आलासि सानैसो सफैबावदों आं बेखौ समाव सिनायथि होनो आखायाव लाबाय बर' साहित्य सभानि सासे सेक्रेटारि Back!
하겠습니다.